खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 14 जानुवारि 2026 मायथाइ एबा 29 पुस दान 1432 मायथाइ बुधबार। गिबियावनो दङ मेष राशि। मकर संक्रान्तिया नोंथांनि जिउआव गोदान गोहो लाबोगोन। थाबथानाय खामानिया फिन गोख्रैथि मोनगोन। नोंथाङा गावजों गाव फोथायनाया रोखा बांनाय मोनगोन। खामानि थिलियाव नोंथांनि मावनायखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मोजां नेरसोन नुनो मोनगोन। नखराव रंजानायनि आबहावा थागोन। नोंथाङा सावस्रियाव जौगानायखौ मोनदांगोन। दिनै लानाय थिरांथाफोरा इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। साना मोजां सानजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 21 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। वृषभ राशि। संक्रान्तिया नोंथांनि थाखाय दिदोमथि आरो रैखाथि लाबोगोन। रांजों सोमोन्दो थानाय गोजाम नाजानायफोरा फिथाय होनो हागौ। खामानि थिलियाव फोथायनाय आरो मान मोनगोन। नोंथाङा नोंथांनि नखरजों गोदै बुब्लिफोर बारहोगोन। रां थिसननायजों सोमोन्दो गोनां थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआरि गोजोनखौ लाखिगोन। सावस्रिया समानथि थागोन। धैर्यजों मावनाय हाबाया जाफुंसारगोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों हालदै गोमो गाब। मिथुन राशि। संक्रान्तियाव नोंथांनि सानस्रिया गोदान आयाम लागोन। रायज्लायनाय आरो सोमोन्दोनि गेजेरजों नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। खामानियाव सोरजिलु गोहोआ बांगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि सानना नायनो हायो। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव समानथि लाखि। दावबायनायनि खाबु दं। सावस्रिया मोजां थागोन। साना गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। मकर संक्रान्तिया नोंथांखौ गोसोआरि गोहो होगोन। नखरजों सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। न'जों सोमोन्दो गोनां माखासे मोजां खामानि मावनो हायो। खामानियाव धैर्य लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। रांखान्थियारि हालोदा रैखाथियै थागोन। सावस्रिनि थाखाय आरामनि गोनांथि जागोन। गोसोआ सिरि आरो समानथि थागोन। गोजाम सिन्थाया गोमोरलांगोन। साना गुरै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों अखाफोर गुफुर गाब। सिंह राशि। मकर संक्रान्तियाव मान आरो सिनायथिया बांगोन। दैदेनगिरिनि गुनफोरा ओंखारगोन। खामानि थिलियाव नोंथाङा गिदिर बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जानो हमगोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। सावस्रिया मोजां थागोन। गावजों गाव फोथायनाया जौसिनाव फैगोन। नोंथाङा गोदान थांखि थि खालामगोन। साना गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 30 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। कन्या राशि। मकर संक्रान्तियाव आब्रुथि लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। खामानियाव गुवारै फोरमायनायाव गोसो होनाय जागोन। बिबानफोरा बांनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि फिथायखौ मोनजेनगोन। सावस्रियाव फिसा-फिसौ सोलाय-सोल' जानो हागौ। मोनसे साजायनाय रुटिन लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। सोलोंनायनि खाबुफोर फैगोन। साना फिथाय गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। तुला राशि। मकर संक्रान्तिया सोमोन्दोआव गोदान गोदै लाबोगोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन। खामानियाव समानथि लाखिनाय जागोन। रांखान्थियारि हालोदा नर्मेल थागोन। गोसोआ आरिमु आरो समायना महरनि फारसे गोसो जागोन। सावस्रिया मोजां जागोन। गोसोआरि गोजोन मोनगोन। मोनसे फिसा फोरबोआ गोजोननाय लाबोगोन। साना गोजोनथाव जागोन।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 16 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। बृश्चिक राशि। मकर संक्रान्तियाव गावखौनो फोथायनाया गोख्रों जागोन। बेयो मोनसे गोख्रों थिरांथा लानायनि सम। खामानियाव गोसो होनाया थाबाय थागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन नुजागोन। नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। सहायनाय आरो संयम लाखिनाया गोनां। आन्थोरारि हाबाफोरा जाफुंगोन। साना गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। धनु राशि। नोंथाङा संक्रान्तियाव गोदान थुलुंगा मोनगोन। इयुननि बिथांखिफोरा रोखा जागोन। खामानियाव गोसारहोनायनि खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि खैफोदनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। फोथायथि बांगोन। साना मिजिं गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। संक्रान्तिया नोंथांनि राशिनि थाखाय जर'खा फिथाइ लाबोगोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाइखौ मोनजेनगोन। नोंथांनि हाबाथिलियाव दिदोमथि फैगोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखरनिफ्राय मान मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। आब्रुथिया नोंथांनि गोहो जागोन। साना जोबोद गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 28 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। मकर संक्रान्तियाव नोंथांनि सानस्रिया नोंथांखौ मोनसे एखुथा सिनायथि होगोन। गोदानथाया मुलाम्फा जागोन। खामानियाव गोदान आनजादफोरा जाफुंसार जागोन। राङारि सानथांखिया गोहोम गोनां जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। गोदान जागायजेननाया जाथावना दं। साना सोरजिलु जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 26 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। संक्रान्तियाव नोंथाङा इसिङारि गोजोनखौ मोनगोन। नोंथाङा सोरजिलु खामानिफोराव नांथाबगोन। रांखान्थियारि हालोदा समानथि थागोन। नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। सावस्रियाव गोसोआरि गोजोन थागोन। हारसिंनो सम हगारनाया मुलाम्फा जागोन। सानबोलावरिया गोख्रों जागोन। साना नोरोम आरो गाहाम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 33 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।